गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया जिउआव खेबसेब्लाबो सा सानजा ओनसोलनि हादरसाफ्राव दावबायनो जानाय हादरनि सुबुंफोरखौ खावलायो। अल इन्डिया रेडिअनि जोहै फोसावजानाय मन की बात हाबाफारियाव हादरनि नोगोरारिफोरनि फारसे बिथाङा खावलायनानै बुंफोरो। बिथाङा सा सानजा ओनसोलनि हादरसाफोरनि मिथिंगायारि बाथ्रा मुंख'नानै मिथिंगायारि समायना सुबुंनि गोसोखौ गोजोन होनो हानाय बाथ्राखौ बुंफोरो। बिथाङा लोगोसे प्लास्टिक बाहायनायनिफ्राय उदां खालामनो गासैखौबो खावलायो। बिथाङा बुङोदि प्लास्टिकखौ फिन बाहायफिननो हानाय आरो संग्रासिम सोलायनो हायो। बिथां मदिया बुङोदि खुंगा 150 बोसोरसालि जयन्तीयाव हाबाफारियाव माहारिनि बिफा महात्मा गान्धीनिसिम मान बावनानै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। बे थांखिखौ सिगाङाव लाखिनानै 10 सेप्तेम्बराव हादरखौ प्लास्टिक बाहायनायनिफ्राय उदां खालामनो दिनै हादरनाङै स्वच्छता सेवा अभियान जुरिजेननाय जागोन। बिथाङा गासैखौबो पौरसभा, जिल्ला सामलायारि, गामि पन्चायत आरो बाहागिरिफोरखौ प्लास्टिक आजावहैनानै जमा लाखिनाय खामानियाव गावखौनो सरजाबफानो खावलायो। बिथाङा बुङोदि सेप्तेम्बर दानाव हादरनाङै पुष्टि अभियान सालायनाय जागोन। जानाय आदारनि सायाव गोसो होनानै बिथाङा मोनसे संस्कृत श्लोक उच्चारण होनानै बुङोदि परिमित आरो पुष्टिदायक जाग्रा मुवाया गासैनिबो थाखाय जर'खायै आइजो आरो खुदियाफोरनि जुनै जोबोरैनो गोनांथार। पुष्टि अभियान हाबाफारिनि गाहायाव बिगियानजों आजावजानाय राहानि हेफाजाबाव गासैनिबो जुनै पुष्टिदायक जाग्रा मुवानि जगानखौ थिरां खालामनायनि थांखि आजावनाय जादों होनना बिथाङा फोरमायो। बेराफारसेथिं बिथाङा मोसानि थाग्रा खुलि मुंख'नानै बुङोदि 2022 मायथाइनि गेजेराव मोसानि अनजिमाखौ 2 गुन बांहोनायनि थांखि लादों। एनआरसिनि जोबथा खारिथिखौ फोसावनायनि गेजेराव सानब्रै सान थाबावनाय समाव गुबुन गुबुन जिल्लायाव सामलायारि रैखाथिखौ लाफानानै गुबुन गुबुन बिथिङाव गोनांथि जानाय गासैबो थामथिमा आबुङै जानानै फैबाय। एनआरसि फोसावनायनि समाव आयेन आब्रुथिखौ दबथायनायनि जुनै रैखाथि सामलायारि बिफाना गासैबो राहा आजावनाय जादों। आसामखौ लाफानानै हादरनि दाब दाब जायगायाव दैबानायाव खहा जाजानाय हादरसाफोरनि खहा सुफुंफिननायनि बिबान आजावनो जुनै मिरु सरकारा दानानै होनाय मन्थ्रि बिफाननि बिबान गोनां कमिटिया थाबैनो आसामाव दावबायफैगोन। हानजाया दाबावैसो खहा जाजानाय हादरनि गुबुन गुबुन हादरसानि लोगोसे सा सानजा ओनसोलनि लोगोसे आसामखौ लाफानानै मेघालय आरो त्रिपुरायावबो दैबानायाव खहा जाजानाय ओनसोलफोराव दावबायहैगोन। हानजानि लिरबिदांनि सायाव सोनारनानै मिरु सरकारा हरखाबै दैबाना खहा सुफुंफिनखौ दानाय जागोन। आहम रायजोनि रायजो सासन समनि नेरसोन चराइदेव मैदामखौ मुलुगनां जारिमिननि तालिकायाव थिसननो हानाय बायदिहाय आरो बेनि रैखाथि थामहिनबा जौगाहोनायनि जुनै हादरसा सोरखारा गासैबो राहा आजावदों। चराइदेव मैदामखौ बे तालिकायाव थिसननायनि थाखाय सम्भावना थानायनि गुबुन गुबुन बिथिंखौ नायसंनायनि जुनै मिरु आरिमु मन्थ्रि बिफाननि मोनसे दोलो हानजाया फैगौ दानाव आसामाव फैनायनि बाथ्रा। हादरसा सोरखारा ओरैहाय मुलुगनां जारिमिननि बिथिङाव थांखि जथायनायनि लोगोसे बेनि रैखाथि आरो गुबुन गुबुन बिथिङाव मैदामनि मुङाव 25 कौटि रां थि खालामनाय जादों। हादरसा सोरखारनि खावलायनाय मथे मिरु मन्थ्रि बिफाननि दोलो हानजाया चराइदेवनि मैदामाव नुजाफैनायनि बाथ्रा। बिसायख'थि आय'गआ त्रिपुरानि बादारघाट बिधानसभा समस्तिनि उफेरा बिसायख'थिनि सानथि फोसावदों। फैगौ दाननि 23 खालाराव बे समस्तिनि लोगोसे उत्तर प्रदेश, छत्तीसगढ़ आरो केरालानि गंफायै समस्तिनि जुनै उफेरा बिसायख'थि खुंनाय जागोन। मुंख'नो गोनांदि त्रिपुरानि बादारघाट समस्तिनि एमएलएआ जिउ एंगारनायनि जुनै फिन बिसायख'थि खुंनाय जादों। नगाव जिल्लानि सामुगुरि थानानि गाहायाव गेन्दाली बेबेजिया ओनसोलाव पुलिसआ अभियान सालायनानै जाल नट साफायनाय गंसे गोदानारि दाजेमखौ लाफानानै 4 लाख जाल नट, गोबां मबाइल फन आरो गंसे मटर साइकेलजों लोगोसे 7 सुबुंखौ खायो। चिरां जिल्लानि धालिगाव थानानि बेंनाव सापागुरिनिफ्राय पुलिसआ गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे 7 सुबुंखौ खानो हायो। जोंनि रादाबगिरिया फोरमायनाय बादिब्ला थांनाय मोनायाव अभियान सालायनानै गंथाम मटर साइकेलजों बाक्सा जिल्लानि बरमानिफ्राय चिरां मोखां जानानै लाबोबाय थानाय समाव पुलिसआ 100 किल'ग्रामनिख्रुइबो बांसिन गान्जा जब्द खालामनो हायो। सुइजारलेण्डनि बासेलाव खुंनाय वर्ल्ड बेडमिन्टन चेम्पियनशिपआव भारतनि पि.भि. सिन्धुआ सनानि मेडेल मोननो हायो। बेनि लोगो लोगो हादरनि गेजेराव जारिमिन सुजुनो हानाय पि.भि. सिन्धुआ वर्ल्ड चेम्पियनशिपआव सनानि मेडेल मोननो हानानै हादरनि गिबिसिन गेलेगिरि महरै गोग्गानाय आजावनो हादों। बादायलायनायनि मैया खुंनाय फाइनाल गेलेनायाव भारतीय गेलेगिरिया मुलुगनि 4थि नं गेलेगिरि जापाननि नजमी अकुहाराखौ 38 मिनिटआव 2-7 गेमाव फेजेनो। बिथांनि देरहानायाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, मिरु नखर मन्थ्रि अमित शाह,
मिरु गेले मंत्री किरेन रिजिजु आरो भारतीय बेडमिन्टन गौथुमनि आफादगिरि डॉ हिमंत बिश्व शर्मानि लोगोसे गोबां मन्थ्रिफोरा गोजोननाय फोरमायो। मिजोरामाव 2022 मायथाइयाव नेशनेल गेम्स खुंनायनि सम्भावना दं। हादरसानि गेले मंत्री रबार्ट रयआ मैया बे बाथ्राखौ फोरमायो। बिथाङा बुङो दि हादरसायाव नेशनेल गेम्स खुंनायनि जुनै ओरैहाय गिबि मन्थ्रि जराम थांगाया भारतीय अलिम्पिक गौथुमनि मासिगिरिनि सेराव मिथिसार दाखिल खालामो। भारतीय अलिम्पिक गौथुमनि मासिगिरि राजीव मेहताया गिबि मन्थ्रिखौ बे बिथिङाव गोनांथि जानाय गासैबो बिथिङाव हेफाजाब होनो मिजिंथिहोयो। बेजों लोगोसे जोंनि दिन रादाबा एसेनोसै।